Mana. Apa mai ramane? Ini Potobil RD Block ni Bisingo Khobjak sini Subarnen of Agriculture Department ni office ni bekhakte khai tini oro Haping Farmer Club no जों मानिनानै थांथंगो तुरुक खाय ताबुंनि कटाल टेक्नोलॉजी बाय गामि आमचायो बचिनि जारा हुकबार खायने रंनो जों गाहाम हुकबार खायने बागै ओ मानि रखिनि और रिजागै दंगो और सारा 9 लाख टाका गवर्नमेंट फ्री दिखा एका फार हापिं फार्मार क्लाब बर 50,000 टाका दिखा मो चिनि बरम गनां अरनि एसे इंगो सुबारनेन चंदन बाबू बिनि तै दुलमा बायनो मंका ताई विशेष करिया चिनि हास्तेनि हुकबार मंत्री रतनलाल नाथ बिनिबो चाइतंमा बाय एवं बो पद्मबिल ब्लॉक ना आलादा भाबे खानाय माने बागैनो जों चिनि कटाल टेक्नोलॉजी नि मानि रंनो चिनि पद्मबिल ब्लॉक नि खायसा फार्मार क्लाब नि थानि यापारि माखा बेलेखनो तंथगो अमतैखायनो चिनि कामियाम सैबो तुरुक खाय ताबुंनि अ जुगो जों कटाल टेक्नोलॉजी बायखायै चिनि कामियाम सैबो हुकबार खायमानथुन देबो चिनि बरराव हुकबार खालायै देबो खातुंथुन अमत जों नायो अमत सिमिया तिनि चिनरो अफिसार फाइजाक अजे जों चिनि सुबारनेन ऑफिस कटाल खायनायनि बागै जों जागा नायखा आरो गोबांमा एगाकाय अबबो खायनाय अमत सिमिया ते कायसा ति आमपुरावो ताबुंनि सिमि सतै ताइनि हासिंनि और गुरा खायनाय प्रोसेसिंग नि नक बथिनि जों थाङो अफिसाराव थाङो सुलायका अब दाक्ति नंनाय खाख्लायो चिनि रामचंद्र घाट पद्मबिल ब्लॉक नि आन्दाराव तुरुक खायै हुकबारनि जे सामुंग खालायनानै मानिरक नरमुय ऑफिस रंग नरमुय बेबाक न तुरुक खालायजागै दंगो थिनांगोबो जों तेबो गाहाम खालायनायनि बागै पद्मबिल ब्लॉक न एवं रामचंद्र घाट एरिया न जों सासा खालायनायनि बागै चिनि साक्टार माने सयावै न थांनाय खाख्लायो अमतिखायै चिनि स्टेट नि सुबासु ताई चिनि पद्मबिल ब्लॉक नि एस ऑफिस नि चाइतंमा बाय जों थिनांगो तेबो गाहाम अमतै मानिरक रिमानथुन आगिबो जों गोबां मा फार्मार बिन और एसे फाइमानि यागुलो जों रिखा एवं थिनांगो जों तेबो गाहाम मानि रिमाननि खाख्लायो आं खाख्लायो हुकबार खा रमै नर खालायदि एवं सरकारनि सुबासु जत हुकबार खायनाय न रिनान बगे जों चाइतंगो सर हुकबार खायनाय बगे ताम मानि रिचार्ज खालाय कांतिनि तिनि और मो खाय निनि माइ बर्मानि मिसिन अमो खाय निनि माइरामानि मिसिन आलबायमानि मिसिन प्रीति शर्मानि मिसिन और कथाम खुंडानि गरि जाखा एगम बिति शर्मानि करम माइनार मानि मिसिनि को मतंगो का टोटल निनि और सारा 9 लाख टाका गवर्नमेंट बरनो सब्सिडी दिखा ताई 50,000 टाका चिनि हापिं तो फार्मर क्लब बरो दिखाता का रिमान बिसिंतिन तिनि जों बरनो यापारि माहाता गाबोन बगैनो जों बिलायखेनो दंखो